होस नै खाथियावनो दंखायो सयथिबो मानसिखौनो गिखा नै बा ओरैबायदि आरोखि अयथासार दङलै हिसाब सारा दङ नै दाउब'आ नै वा अयथासार ओमफ्राय न'आबोनोखा मानसिखौलाय गिखा नायलाय नै नायलाय लोगोफोर नै वाव नै नायदो नै औवायावहाय नै आरो रद'यल' नै मा खालामबाय दाउब' मोनामजोबलायखायो आरो औवायानो ओरैनि मानसिफ्रा जेबो खालामा नै लोगोफोर नै दाउब'आ नै औ नै आयौ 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 खयथा खय नायनाय हाजार हाजार दाउब' ओमफ्राय बाहाबो दङ हनै ओइलाय बैयाव माने फिसानो आदार दौगासिनो दं आरोना बैयाव हनै बे हनै वा मा खालामो दाउब' रावबो जेबो खालामा आरो ओरैना मानसिफ्रा बबेयावबा गदों बबेयावबा फिसा आहार फिसानो आदार दौगासिनो दं आहार दौदोंसो होनलायलांबाय आंना नै नायदो नै दाउब'आ नै लेभेल आरो ओमफ्राय नै हामानि नै हिमालय हटेल जायफ्रा जाखावबायनो गोसो इयाव जानो हायो आरो दिनै आङो ब्लग भिडिअसो बानायनाय जादों लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो दाबसे जायगायाव थांगासिनो दङ सिनिखावा होननाय जायगायाव आरोना ओरैहाय अबायफुरि खाथि आरो जास्ट ओरैनो टाइम पास बेरायनो थांनो नागिरदों आङो ओमफ्राय भिडिअआ ओरैनो मट' ब्लगिं बायदिसो जागोन आरोना होमब्ला नायलांदो एसे सिनारिफ्राखौ आरोना ओमफ्राय नै बैयो राखालदुबि हाजो आरो बेयावबो बहुद मोजां बेरायनोहाय ओरैबायदि मोजां मोजां सिनारि दं बेयावबो ओमफ्राय बै हाजोफ्राव गाखोनो हायो आरो बै अन्थाइ थिखिनियावबो गाखोनानै जिरायहैनो हायो आरो बैयाव नुहुरनायाव दा बिदिनो आरो ओमफ्राय नै गिदिर गिदिर गारि खारगासिनो दङ मेन लाइन नालाय ओमफ्राय दा आंबो थांगासिनो दं आरो दा राखालदुबि मोनफैबाय जोङो राखालदुबिनि क्रेसार मिल आरोना नै ओरैहाय बे राइट साइडनि क्रेसार मिल आरो दा जों थांगासिनो दं आरोना नै लामायाथ' बहुद मोजांखा नै ओरैहाय गवालपारा ओरैहाय धुब्रि मेघालया थेघालया थांजोब्बाय आरोना ओरै ओमफ्राय ओरैहाय गवालपाराजों गिदिंनानैहाय गुवाहाटियावबो थांजायो आरो जेरावबो थांजाबाय आरो लामायाथ' बहुद मोजां नै क्लिनल' आरोखि बरियाल' नै मोनहैसिगोनलै लोगोफोर नै रेल गेट मोनबाय रेल गेट खाथिल'थारसै दा आङो जि जायगायाव फैदोंमोन दा मेन लकेसनाव मोनफैबाय आरोना सानाबो हनै हाबहांहां जालायबाय आरो दा बिदिनोसै आरोखि आन्दाज मोनदो लोगोफोर आं मायाव फैदोंमोन दा नै बेनो आरो मेन लकेसना सिनिखावा आरोना बेनो हनै नायदो वाव ओमफ्राय बै हाजो सिनारि जाहैबाय आरो दा बेनो आरो नै सिनिखावानि क्रेसार मिला नै बेबायदि सेन गारिसो आरोना जेराव मोनो बेयावनो थांनानैहाय सौहैनो हायो आरो नै दा बे अन्थाइ क्रेसार मिल आरो दा ग्रेभेल माबा खालामगासिनो दङ ओमफ्राय जेरावनो थांनानैहाय सालिहैनो गोसो बेयावनो हायो हनै माने सेन गारिसो आरो क्रान गारिसो ओमफ्राय बेयो क्रेसार मिल आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बै खोलाथिंजायनो गिदिर गिदिर जाहैबाय माने मेन साइज बल्डार जेनेरेल बल्डारखौ माने बुख्रुबग्रा आरो बै नुहुरनाया दा बेनो आरो आं बेयावनो फैदोंमोन आरो ओमफ्राय नै बैफोरो हाजो जाहैबाय ओरैबायदि बेरायनो मोजां जायगाया मोजांथार ओमफ्राय नै जों बेखौ लाबोदों आरो बे बल्डारखौहाय लाबोदों दा गारख्लायसिगोन गंसेया गारख्लायनानै थांबाय